आगै सनायालाय दिनै गोसोखांथाराखै नामाब्रा? डायल किया गया नंबर व्यस्त है, कृपया थोड़ी मानि देर बाद बेस्थ? डायल करें। आंनि अनगायै सोरबा दं नामाब्रा सालियालाय? र' दसे जमबावनि र'। नंगौना नङालै बेलाय? नंमारगौसो आं जायखौ जमदोंमोन बेनो। हेल'। नों खोनाबायना फाउदुर? नों खोनाबाय? खोनादोंना फाउदुर? आं नोंनो मबाइलजों मा जासिहरदों? सना फाउदुर, बिखा फान्दां, खिथु गांगुर। नोंनि थाखायनो आं बेसेबा गोसोआ गुद गुद। फाउदुर सना, आं आरो जानो लोंनो जेब्लाबो गोसोआनो उन्दुनो ओंखारलिया। सुखुथारलिया आगै सना फाउदुर। नोंखौ खाथियाव लोगोसे मोनाब्ला फैदोलै सना, आंनि खाथियाव फैदो, बिखा खाथियाव फैदो। ओइ सना, सना फाउदुर, नोंथारगौना सना? नोंथारगौ? नोंथारगौ? गाबोननो फैथारदोलै सना, गाबोननो फैथारदो। फागुन सैत्रबाबो गाबोननो फैथारदो। आं नोंनि थाखाय बैराथिखौबो थि खालामबाय। नंगौलाय सना, नंगौ। बेनिखायनोथ' थांनाय बांगालनि दावरावआव गोबां सम्पति आरजिनानै लाबाय आङो। नुवाखै हनै, बांगालफोरनि इथाजोंनो बिल्डिं लुबाय, टाटा स्काइ साइकेल आरो गोबां सना रुफा आरजिबावदों सना। नोंनि गुस्ति, नोंनि उथुमाय, नोंनि बै लिस्टिप मानि गोबां सना गाननो हागोन। फैदोल'ना सना, गाबोननो फै। नोंलाय बेसेबां गाननो? बांगाल सारि ना बर'नि दख'ना? गाननानै फोजोबनो हानाय नङा नों सना। मा बुंदों नों सना फाउदुर? मा बुंदों बिखा खायसेब मोनलायनाय? खासि बिस्रिनो बै सिंसि बायखानाय बांगालखौलाय मानो गिनांगौ सना? मा गिनांगौ? गिनाङा सना। सरि सना। नांगौबा आं गामिखौनो गारगोन, थेवबो आं नोंखौ गारनो हानाय नङा सना। नै आगै, गोसो थोनो रोंगौ आं नोंखौ, गामिखौनो मिथिया आं नोंनिखौ। सिमांफारा? बै गफुरनि सिमांफाराथ'। जाथारबाय एबार हले। जागोन फाउदुर सना, आंनो खारस'नहैनोसै नोंनियाव। बेफोरखौ नों गिनाङा सना। साननैजों जौसे सोआ हरबाय थागोन आं। खबरदारलै खिन्थु सुइस अफ दा खालाम दे सना, सुइस अफ दा खालाम। आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनो। हेल', मा पेप्रे पाप्रा जाखोलै? हेल', टावारसो गैयाना फैसासो गैला? हेल' सना, हेल', मा जाखोलै? हेल'। साला गेल्ला, जात्रा नस्त'। तपथिं, नों आंनि एसे सिगां नङाबा एसे उन फैनांगौब्रा। नोंखौ लोगो मोननानै आंहा साननायफ्रासो जानाय नंला, हांगार जासिगोन। ओइ गेल्ला आरो तपथिं। औ आदै। बे बेग गिदिर गिदिरखौ लाना बहा थांनो ओंखारदों नोंसोरलाय? बे बेग गिदिर गिदिरखौ नायोब्लाथ' बबेबा गोजान जायगायाव थांनो ओंखारनाय बायदिसो नुबाय आङो। फा थांनो नोंसोरलाय? बेलायथ' नै जात्रा नस्त'आ जागायजेनबायानो। आदै, गहपुराव थांनो नागिरदों आदै, गहपुराव। आलासि जाहैनो ना माबा हाबा लानानै? आदै, बे जायगाखौ गारनानैसो थांनो सानबाय आङो। गेल्लायासो मा सानदों आं मिथिला। नै तपथिं, नोंनि साननायालाय आरो आंजों माबोरै गोरोबलायख'? आंबोथ' आदै
गामिनि गासै सम्पति आरो गासैखौबो गारनानै गहपुरावसो थांनो होनना ओंखारबोदों नंगौ नै गोरोमारबायसो बांगाल दावरावआ जोब्बाय नालाय आदै बे जायगायाव माइरं गैला माइरंल' नङालै आदै हिनजावबो मोनबावला हे गैखाथारलानो हे मा औ आदै रावबो बिमा बिफायानो जोंनि बे गामियाव फिसाजो बिलाइ हरनो गोसो गैला जों खारस'नहैनोसो सानबाय आदै ए बिब्दिखायसो नोंसोर गहपुराव थांनो ओंखारदों कारेक्ट आदै गहपुर गहपुर औ आदै औ रं नाम्बार जादों रं नाम्बार जादों गहपुरल' रं नाम्बारा तामुलपुर दं मसलपुर दं खालि गहपुर गहपुर माबालै आदै गहपुरावबो मुस्लिमफोरा गन्डगल खालामनोसैनो गन्डगल जानायनि सिगांनो हजों मोनहैग्रोनांगोन नागिरहै बे मुसलमान हिनजावफोरखौ मुसलमान नङाब्रा बर'फोरानो साफा साफा गथा गथा जिरख'नाय दं नोंसोरजों जालालै मा खालामनो आदै दावराव दावसिखौनो प्रफेसनेल हिसाबै लानांबाय दावराव दावसि गैया माने जोंहा माइरं गैया दावराव जाबाय माने गरनैसो मोनो खोमा होननानै जों दावरावनि सिगां थाहैखानो नागिरदों गहपुराव थौ थादो आदै जोंहा गारि हमनांगौनि बाथ्रा दङ थौ ओइ आदै नोंबो गहपुरखौसो सिमां नुदो नामाब्रा नुखागोन गेल्ला बांगाल दावरावनि बिजनेसा जोंनिख्रुइ बेनासो गोथावसिन ओइ थबथिं आरो गेल्ला जाना थांखांनाय बाथ्राफोरखौ आरो दारायखांथारसैलै गहपुर होनब्ला आंनाबो बिखाया गुलाब गुलाब मोनखाङो मोनब्ला आंबो जोंजों लोगोसे आगान सुरफानोसै आदै औ बिदिनो नमादैयाबो बांगाल दावराव समाव बांगालखौ गिनानै न'आव थांबाय दिनैसिमबो फैयाखिसै बालन्दा बायदि आं बेसे दुखुजों थाबावनो थानोनो बाथारबाय आङो नाङालै आदै नों आरो सिगांनि बायदि मावनो दा सानसै नोंहा हा हु दं बिसि फिसा दं आरो बैसोआबो नोंखौ बेबायदि मावनो थिनला मा माराम खानाय आउटडेटेड राव होनदों नोंलाय आंनि बैसोआ नोंनि भिक्षाखौ मा आल' होदों ओइ आदै रागा दाजोंसैलै जात्रा नास्ति जायो थांफानोबा नोंबो ओंखारथारदो थुदो माबा आदै थाखा फैसाफोरखौ एसे बुरजा लाखा सानबैसे थानाय जायो बिनि हिसाब गैया फै आदै फै जागोन नोंस्रालाय मा दं जायोसै दायनां फोदोनां नैबे मोदलायहानसै नोंगौ आदै भिडिअखौ फल' खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव सेकेन्ड्स फैगासिनो दङ